बेके दयफां नलबारि एरियानि लोगोसे उदालगुरि जिल्लानिनो सासे गागि दैदेनगिरि दिनै अकस्मातै रुंसारि जालांबाय बिथाङा देहा हिसाबैथ' जोबोद गोख्रोंसो बेमार आजारबो गैयामोन खिन्थु मानसिया बे संसारनिफ्राय बिदाय लानो माबा मोनसेबाबो जाहोन नांगौ जायो बेबायदि हिसाबैनो जानो हागौ दा बिथाङा सानफ्रामबो साइकेलजों उदालगुरिनिफ्राय रौता आप डाउन खालामबाय थायोमोन कुनु दिन बेबायदि जायाखै खिन्थु दाखालि समबारखालि मोसौ जों बोरैबा एक्सिडेन्ट जालायनाय गोग्लैनानै अकस्मात रुंसारि जालांबाय आरो बेयो जोंनि थाखाय जोबोद दुखु गोनां मानोना बिथाङा बर' थुनलाइ आफादजों लोब्बा लाखिनानै फ्राय सेंग्रा समनिफ्रायनो थुनलाइ आफादजों लोब्बा लाखिनानै खामानि मावबोदोंमोन आरो थुनलाइनि बिथिङाव बिथाङा गोबां बिबानबो मावदोंमोन बेनि अनगायैबो लाल बाहादुर शास्त्रि हाइ स्कुलनि सासे गागि फोरोंगिरिमोन लोगोसे हेडमास्टार हिसाबै बिथाङा खामानि मावनानै रिटायार जादोंमोन दुलाराय ओनसोलनि रायजोफोरजों बिथाङा जोबोद मोजाङैनो बायदिसिना ससियेल एक्टिभिटिसफ्राव इनभल्भ जानानै खामानि मावदों समाजखौ हारिखौ दैदेनबोदों दिनै बिथाङा रुंसारि जालांबाय आरो बिथांनि जे रुंसारि जानाय बेवहाय जोंहा जाथि हिसाबै ओनसोल हिसाबै जों खहा जाबाय दिनै बिथांनि बे रुंसारि जानाय समाव बिथांखौ लास्ट बिदाय होनाय हिसाबै आं फैनाय जादों रायजोफ्रा जोबोद दुखु मोनदों आरो जिहेथु जोंनि ओनसोलाव समाज सिबियारि हिसाबै समाजनि गासैबो खामानिफोरजों लोब्बा लाखिनानै ओनसोलखौ जौगाखांनो थाखाय खामानि मावनाय बायदि हिसाबै मानसि खोब खम आरो बे जिखिनि खम सुबुं बिनि भितराव बिथाङा सासेमोन आरो बिथाङा दिनै रुंसारि जाबाय खहा जाबाय बिथांनि जिउ आरो बिथांनि न'खर बिथांनि गथ'फोर जि थालांबाय बिथांमोना जाहाथे मोजाङै आलो गोजोनै थांनानै थानो हायो बेखौ जों आर'ज गाबो आरो लोगोसे बिथांनि जिउमाया जाहाथे मोजाङै सान्थि थाहैनो हायो जों बेखौबो हास्थायो बिथांखौ जों दिनै संसारनिफ्राय अरायसमनि थाखाय बिदाय होनाय जाबाय आरो बे थारैनो जोंनि गोसोआव दुखु नांदों आरो दुखु नांगोन गासैयावबो खिन्थु जों बिथांनि जि आदर्श बिथांनि जि खामानि मावनाय बे गासैफोरखौ गोसोआव लाखिनानै बिथांनि जिउनिफ्राय बिथांनि आदर्श बिथांनि सेक्रिफाइसनिफ्राय जों थुलुंगा मोननानै हारिनि थाखाय जाहाथे खामानि मावलांनो हायो जों बेखौनो हास्थायो